खबरा बोरै जाय? दैबानाखाय गैया। गैया। बिक्रि-पाता गैया। औ। मानसिबो गैया। मानसिफोर गैया। माबा कर'ना जायाव थायोमोन जिरायनो मोनबायलाय। मोजां जागौमोन। आच्छा। गारियाव आलि सायाव थाबाय। औ। मानसिफ्राबो गैया जाहैबाय। बिक्रि-पातायाव बहुत खम। औ। दा दैयाबो इनो जाना होबाय जोंना। औ। दिनैहाय माने खाफाला गाज्रि। दिनै खाफाला गाज्रि। मानि थाखाय बा गाज्रि जाखो? दैनि थाखाय। दैनि थाखायहाय। खाफाला गाज्रि। बांद्राय अखा हानाय। गिबि दैबाना जाबाय। गिबि दैबाना जानायखाय। दुखुनांथाव बाथ्रा। औ। दुखु दाहा थागोन। आलाय सिलाय हाजिरा जाबायना? जाथ'वाखै। जाबायना जायाखै जुदि? जाथ'वाखै। माबोरै मोनदों दा दिनैहाय? जेनेबा दिनैहाय बिदि लामा सेराव जिरायनानै फाननो मोननानै गोसोआव माबाफोर बुंगोन नामा? लामा सेराव जिरायनानै? औ। लामा सेराव जिरायनानै मोजां मोनाखै आं। मोजां मोनाखै? मानोबा? गावनि जायगायाव जिरायनो मोजां मोनो। मोजां मोनो ना? बेयाव माने माबायदि मोजां मोनाखैबा गोसोआव? मोजां मोनाखै माने कास्टमारबो हाबफैयाखै जोंना ओरै थांजोबदों। ओरै थांजोबदों। नै आं माबा सान्दुं नांनायखाय ओरैहाय एसे दावबोदों। सान्दुं नांनायखाय? औ। दिनैलाय मा जायगा सोलायलायबाय नामा नोंसिना? माबाया हाथाया दै जाजोबथारदोंना। औ। ओंखायनो हाथायाव जिरायनो जायगा उसुबिदा जानायखाय। औ। बेयाव जिरायफैबाय आरो। जिरायफैबाय। माबोरै मोनदों दा बेयाव जिरायनानै गोसोआ? माथो खालामबावनो उफायथ' गैया। औ। दाथ' आरो माबा मोनसे जायगा नायनानैबाबो जिरायनांगौ जाबाय नालाय। सिलिंआ बेयाव साबसिन ना जों साबसिनमोन फालाय? एखेयानो जाहैदों बारु। एखेयानो जादों नोंना? सोरनाबा माथो बिराद गाज्रि जादोंनो? आंना मैगंफ्रा गासिबो लकेल गोजा नालाय। लकेल गोजाखा नालाय। आच्छा। आं दिनैहाय मिथिबायना नैबे हाथायखौसो दिन्थिनो नागिरदों। माने गामाखालिनि बेयाव जायोमोन दे हाथाया। खिन्थु बेयावहाय जे मानो लामा लामा फैखो एसे आं दायो बेफारफोरजों एसे रायलायनि। ओरैजाय माने लामा लामासो जिरायजोब्बाय नुदों आङो ओरैजाय माने सारि राउन्ड दै जादों। दैनि बेलायावसो माने बिसोर लामायाव जिरायखो ना माखोथाय बे जाहैबाय बबे जायगानि हाथाय आरो माबे जिल्लानि आं बेखौ लास्टआव बुंगासिनो दङ। खिन्थु आं दिनैहाय बे हाथायाव फैना एसे मोजां नुदों आङो। गासिबो माने लामा सेर सेर आरोखि। आङो दायो फारसेनिफ्राय ओरैजायनिफ्राय फैनो आङो फारसेनिफ्राय फारि फारि। एसे गोलाव जागोन दिनैहाय भिडिअ'आ नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। बे लामा सेराव फार्स्ट आं ओरैनो फैग्रोनोसै नै। मा नोंसिना दिनै हाथाया बेयावसो नामा? मानोबा? दैबाना जाबायबा। हाथायाबो दैबाना जादों? आइयै हाबा। ओमफ्राय माबोरै जायो दिनैहाय दैबानानि हाथाया? मोजां जादों। हाजिरा जादों जायाखै? हाजिरा जादों आरो। औ बेयाव साबसिन ना इयाव साबसिनमोन? सेलिं जानाया? बेयावनो साबसिनबा गाबोननिफ्राय बेयावनो जिरायबाय थादों नोंसोरो? बाजै खबरा मोजां ना? माबोरै जायो मासे दुखु बायदि नुदोंना मानसिखौलाय? कास्टमार गैया। मानोबा कास्टमार गैया जाखो? बेयावलाय मानोथो फैखो? दैयानो आच्छा दै जादों ना? मा जायगानि दै हाथाय बेलाय? दै जालायनाय? बेलेग बोसोराव माइदोंमोन बिदि हाथाय दै जाखायो? होमबा बोसोराव दै जाखायो? माथो मुस्किलसोलै माथो। ओरैजाय नै बायग्राफोरा बेस्थ' आं बिसोरजों रायलायला दायो। माने बोरि बायदोंखि आरोखि मानसिफोरा मोजांबो नुदों आं बोरैबा। ओइ सोरजों थांगोन दाहाय आं रायलायनो। माबोरै थाइजौआलाय नोंनालाय? थाइबेसे? केजियाव बेसेबां? 30 थाखा। बहानि बिलाइ थाइजौआलाय? न'निनो? आइयाव बहा नोंसिना न'आ? बैजोंथिफोराव? गेसाव गैया? मुलि होमोनाय नामा? मुलि होआखै? जोगोनार मालिकजों एसे रायलायसैलां। जोगोनार मालिकआ माबा एसे दुखु जिरायनाय नुदों आङो। मा जादों दिनैहाय? खबरा बोरै जाय? दैबानाखाय गैया। गैया? बिक्रि-पाता गैया। औ। मानसिफोर गैया। माबा कर'ना जायाव थायोमोन जिरायनो मोनबायलाय। मोजां जागौमोन। आच्छा। गारियाव आलि सायाव थाबाय। औ। मानसिफ्राबो गैया जाहैबाय। बिक्रि-पातायाव बहुत खम। औ। दा दैयाबो इनो जाना होबाय जोंना। औ। दिनैहाय माने खाफाला गाज्रि। दिनै खाफाला गाज्रि। मानि थाखाय बा गाज्रि जाखो? दैनि थाखाय। दैनि थाखायहाय। नोंसोर मालाबा बुंनो सानो नामा बे हाथायनि महलदारफोरखौहाय बा कमिटिखौहाय मोजां खालामनायखौ लुबैयो नामा? लुगैयोमोनथ' आरो। औ। दा कमिटिफ्रा माबाफोर बुंदों नामा? जेबो होनाखै दा दाहायफोरबा मा होनो? कालेक्सन खालामखांबाय बिसोरो? खालामथ'वाखै। खालामथ'वाखै ना दिनै रेहाय होगोन नामा? होनाय नङा। राहा गैया। माने कालेक्सनखौ लाखाथारो? बाब माबोरै जागोन? दा ओमफ्राय हाजिरा जादों जायाखै फाननाया? हाजिरालाय अबाव जानो? गारि भारायाबो ओंखारबावाखै। ओंखारबावाखै? ओंखायनो एसे दुखु जादों माने नों? दुखु। अबाव ना जायगाया न'आ? गबाथ'नि। आच्छा। ओमफ्राय बोसोरफ्रामबो बिदि दैबाना जाखायो नामा बेयाव? बोसोरफ्रामबो जायोआनो। होमबाबो एबार बांसिनसो जादों। बिदि खारलायनाया एबार फार्स्ट आरो ना? आच्छा। होमबाथ' एबारनि बोथोरा एसे माबा बुंगोन नामा नों देग्लायनि बोथोरखौ इमान एडभान्स? औ फैदों आरो। एबार जे थांसै आङो। खबरा?
खाफाला गाज्रि बांद्राय अखा हानाय गिबि दैबाना जाबाय बे गिबि दैबाना जानायखाय दुखुनांथाव बाथ्रा औ बिराद दुखु दाहा थागोन होमबा दिनैनि खबरा बुंदो बोरैजाय खबराथ' दिनै बांद्राय अखा हाबाय औ गिबि दैबाना जाबाय दा जोङो बेखौनो फाननानै गथ' गथायखौ लिरनाय फरायनाय गासैखौबो जोङो खालामोमोन औ नाथाय बेफोरबायदि थासारियाव जोङो मा खालामनो हानो औ गथ' गथायखौ फोरोंनोथ' जोङो बेफोरबायदिबा हानाय नङा औ दिनै जायफोर बे हाथाइखौ दैदेनदोंमोन औ बे हाथाइखौ दैदेननाय मानसिफ्रा एकदम माने मा होनो बेयो हा खोनानै होआ औ हान्थुसे गाहाम दै थायो औ बेलाव बारो औ रायजोफ्रा थांनो हाया दिनैनि हाथाइया औ जोंनि थाखाय बिराद दुखुनांथाव आरो हरगोदो नों फैसाखौ बेनो ओमफ्राय फैसाखौ बै होलाय बिदि आरो दा बेनो आरो जोङो लामा सामा थानांगौ गोनां जादों हाथाइसालिया जुदि राफोद गोजौ जानायमोनबा जों बेफोरबायदि दुखु सैनो नांनाय नङामोन आरोखि ओमफ्राय कमिटिफ्रा बेफोर गोसो होनांसिगोन आरो होआबाथ' जों बेबायदि अबस्थायाव बोरै बिसोरनो जेनेबा हाथाइनि जिथु खांनाय रां औ बेखौथ' जों होनो हानाय नङा दा बेयाव बिगुमाया दङ सासे हाथाइनि ओरैहाय जाहैबाय सासे दा जेनेबा नोंनि आन्दाजाव बिदिखौ सोर लागोन बायदि टेक्सखौ बेखौ हा बिगुमाया लासिगोन हा बिगोमाया आरो हाथाइ महलदाराबो लागोन होमबाथ' डाबल जासिगोन जोंना फाननाय बायनाया गैखाया जायगायाव जोंहा खहासो आरो माने मुलाम्फा गैया आरो मा जागोन दा दिनैहाय दुखुनांथाव बेखौ फानजोबनो हायोबासो जोंहा माबा मोनसे फैयो संख्रि बानलु लांनो आन्था नाथाय हायाबाथ' दिनै गैला दिनै जों गोदाव सोराव जागोन जेनेबा नों बुंनो सानो नामा देग्लायनि बोथोरखौहाय माबाफोर बुंनो सानो नामा देग्लायनि बोथोराथ' बेफोरबायदि आरो गोबां हाबावोब्ला उननि समाव जों बिराद दुखु खस्थ' जागोन बेखौ मोजाङै फाहामनानै जुदि गोजौ जौसां खालामबा जों जिरायनानै जों खस्थ' जानाय नङा आरो नुनाय नङा आरोखि बेखायनो कमिटिखौ खावलायनो सानदों आरो गामियारिनि गेजेराव थानाय हाथाइ हिसाबै बेखौ मोजाङै माने गोजौ खोनानै होयोबा जों गोजोननाय मोनगोन आरोखि थिग আছে गोजोननाय थाबाय आङो दायो ओरैजाय सोरजों थांबावनो ओरैजाय माखासे बर' बिमाफोर दं आं इसोरजोंल' रायलायगोन दै आङो बर' बिमाफोरजोंल' ओजोंहायलाय रावबो गैला ओरै खारजोब्बाय ओथिं गैयाना आं ओरैजाय थांसैलाय र' ओरैजायहाय माने दिनैनि हाथाइखौ माने मेन हाथाइया नै बेयावमोन आरोना आं बेखायनो दिन्थिबाय ओरै फंबायजोंबो दाहाय रायलायगोन आङो नोंसोरलाय माबोरै हाथाइ जानो फैबाय नामा मा हाथाइ ओरै गैयानो दिनै लामायावसो मा नायबावसै बेलाव बायलै बेलाव बाजागोन नोंसोरो नै बाजैमोन माबोरै खबरा माबोरै सोर होखारहरगोन नोंसोरखौलाय औ दैबाना जादों आयौ हाबाब साफा बोरै जायो ओमफ्राय दिनैनि हाथाइखौ मा बुंनो सानो नोङो आलाय सिलाय हाजिरा जाबायना जाथ'वाखै ओमफ्राय नोंना मेन न'आ बबेखैजाय नोंलाय बोरै फैखो दै बानायावलाय बायस'जोबखानाय आदसा होमबा दिनैहाय नोङो मा बुंनो सानो जेनेबा हाथाइनि खबरखौहाय औ गावनि आन्था थेवब्लाबो हाजिराखौ जाबायना जायाखै जुदि जाथ'वाखै माबोरै मोनदों दा दिनैहाय जेनेबा दिनैहाय बिदि लामा सेराव जिरायनानै फाननो मोननानै गोसोआव माबाफोर बुंगोन नामा लामा सेराव जिरायनानै औ मोजां मोनाखै मानोबा मोजां मोनो ना बेयाव माने माबायदि मोजां मोनाखैबा गोसोआव मोजां मोनाखै माने कास्टमारल' हाबफैयाखै जोंना ओरै थांजोबदों गुरायलांजोब्बाय खिन्थु जायगायावबा जागौमोन ना होमबा नोङो दिनैहाय गोसोखौ मोजां मोनाखै आदसा ओरैजाय थांसैल' र' ओरै बाजैमोना माबा दुखु जानाय बायदि मोनदां माबा सोरजोंबासो नांलायदों ना मा ना हाथायासो दिनै गोदानखायसो दुखु जाखो माबोरै जाय दिनैनि हाथाया बुंदो जायगाया बबावमोन नोंसिना बै सिङावहाय मानि थाखाय बेयाव फैनांखो जाखो दैबाना बोसोरै जायो नामा हाथाया बेयावहाय दैबाना बोसोराव बिदि खारखानांगौ नामा खारखानांगौ होमबा नोंसोरो बोसोराव खेबेसे खारनांगौमोन खननै खारखाथारनांगौ होमबाथ' देग्लाय बोसोराव खेबेसे खारनांखो जाजेनबाय आरो जेनेबा नोंसिनि बायदिब्ला फैगौ बोसोरफोरनिखौ नायोबा देग्लायहाय एसे बारा जागोन नामा खारनांनाया बारा जागोन बायदि मोनदों आरोखि दा बोरै जाय औ ओमफ्राय बेफार पार्टिफ्रा बोरै जाखो दिनै गैया अबाव नोंसिना मेन न'आ भालागुरि नोंसिना होमबा खाथिसो बाजैया माबा दुखु जादों नामा माथो दुखु जानाय नुथारदां माथो दुखु जानाय बायदि बोरै जा खबरा दिनै माबायदि जागोन मोनाखैसो नेबाय होमबा बबेनिफ्राय लाबोयो नोंसोर मैगंखौहाय जेनेबा जायगानिफ्रायनो होमबा दिनैहाय माने जायगा सोलायलायनायखाय बारा मोजां जायासै बायदि मोनबाय औ बोथोरखौ माबा बुंनो सानो नामा नों जेबो बुंथ'ला थिग আছে
माबोरै बोथोरलाय खारलाय जाबाय थाखो नै आं माबा सान्दुं नांनायखाय ओरैहाय एसे दावबोदों सान्दुं नांनायखाय दिनैलाय मा जायगाया सोलायलायबाय नामा नोंसिना माबाया हाथाया दै जाजोबथारदोंना औ ओंखायनो हाथायाव जिरायनो जायगा उसुबिदा जानायखाय औ बेयाव जिरायफैबाय जिरायफैबाय माबोरै मोनदों दा बेयाव जिरायनानै गोसोआ माथो खालामबावनो उफायथ' गैया औ दाथ' आरो माबा अबेबा माबा मोनसे जायगा नायनानैबाबो जिरायनांगौ जाबाय नालाय सिलिंआ बेयाव साबसिन ना जों साबसिनमोन फालाय एखेयानो जाहैदों बारु एखेयानो जादों नोंना सोरनाबा माथो बिराद गाज्रि जादोंनो आंना मैगंफ्रा गासिबो लकेल गोजा नालाय लकेल गोजाखा नालाय आदसा जेरावखि जिराया औ मोजां जायो आरो मोजां जायो ओमफ्राय नोंना मेन नङा मेन नङा आंना फालागुरियाव नैबे हाथायाबो गोदान जाहैबाय औ बारा कमिटिफ्राबो माने एसे माबा गैया औ एबारनिफ्राय एसे थाखिदा जागोन बारु बिसोरबो नङाबाथ' बिदि दैबाना जाबाय थायोब्ला खमावनो हाखौ खांना होनांगोन बिसोर होनांगोन आरो हाथाया मोजां जागोन मोजां जागोन आरो नङाबा खारलाय बारलाय जाबाय थागोन ठीक আছে